आनारस जानो नागिरलायबाय, लेमदों नै। दाख्लैनि बायदिनो फार्म हाउसाव दङ दै जोङो। बानलु गोरानसो, बानलु गोरान नङामोनबा बरिया जागौमोन। संख्रि लाबोदो। गोलोमबायबो एसे नै, ओइ हाग्राखौ एवनो नागिरदों एसे। फार्म हाउसाव दङ नालाय नै नै। ओमफ्राय दायो जोङो गोलोमनायजों मेंनायजों माने बिदि गरमावसो जानांगौ नालाय जोङो माबा जानोसैलाय आरो नै, मा होनो आनारस जाबायना। आनारस सुखांबाय, दा जानोसै जोङो। नोंसोर नायलांबाय थादो। आनारसआ माने बिदि गरमावसो जानांगौ दे, मोना मोना जानो नाङा, बांद्राय फुङाव जानो नाङा आरो हराव जानो नाङा, बिदि सानाव जानांगौ। बिराद गोथाव जाखायो, नायदोल'। माबासो जाहैबाय, बानलु गोरानसो नै, उफाय गैया। बरिया जागौमोन, बाथोन देनो मोननांगौमोन। जाबायलै, सामब्राम गुफुरखौ बांद्राय बुरजा होनाङा। बानलु गोरानजों लगायबाय नै। एसे बानलु गोराना मैला मैला नुबायलै। सिङाव एसे माबा थायोना, सावदब सोलायनांगौसोमोन। नै जानोसै जोङो दा, जानोसै नै। गोथाव जाबाय आरो बाजै, सलिद जाबाय आनारस खाजि।